मायाबासो फैदो आरो हेल' नोजोर गोजोननाय थाबाय माबासो गोदानसो मोजांसो मा खबर नोजोर मा जाखो बेलाय बेल' थायो नामा बेल' थायो DK Basai like dan Merna. Thank you very much. Like होनायनि थाखाय नोजोर मोजां आरोना मा जाखो बेलाय नोजोर ओमफ्राय लाइक होबावलायाखै खोमा दे नोजोरा ओमफ्राय जा SM नुजाफैदो आरोना थेंक इउ भेरि माच आंनि भिडिअ सुना नुजाफैनायनि थाखाय लाइक दान आगै सना आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा बिरि लाबार नुजाफैदों हेल' आब' मा खालामदों होनदो आरोना ओमफ्राय आगै नै एलबि होदों आङो सना ओमफ्राय जोंहा भिडिअ मा होनदों लाइक दान आब' होनबाय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बर' खारदों नामा आंखौ हाय ओमफ्राय DR नुजाफैदो हाय निउ फ्रेन्ड्स माइ फ्रेन्ड मा खबर होनदों आरोना मोजां खबरा DR आंनि एलबिस्टुनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गासिबखौबो आरोना ओमफ्राय SM मा होनखो बहानि नों आगैया होनबाय आरोना आगै आङो बङाइगावआव थायो आरोना ओंखायनो बङाइगावखौ खिथायो आङो ओमफ्राय नोजोरा मा होनखो लाइक दानबाय आरो लाइकआ दासिन आरोना थेंक इउ नोजोर लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हाय गोदान आदसा आरबि ब्लग हाय गोदान लोगो दे अननानै आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो होनबायना जागोन दे खालामगोन आङो मेसेज हरनानै दोन आंनि भिडिअआव आरबि ब्लग आङो बेक हरफिनगोन आरोना आं दा एलबि दोननानै खालामना हरफिनगोन दे मोनसे बिरे बोरो लोगो जादो आंजोंबो होनदों आरोना आदसा बिआर लोगो जादो आंजोंबो होनदो जोंहा बिरिलाबारा बिआरखौ ओमफ्राय कमल बिउटिफुल आब' होनदाना थेंक इउ भेरि माच कमल आंनि एलबिस्टुनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो सोर लाइक होआखै सनाफोर लाइक आरोना नोजोरा र' दे होनबाय आरोना अ मानो र' दे
नोङो नकल हरना अरिजिनेल हरना दोनगोनलै नोजोर आगैसना ओमफ्राय एस एम आ मा होनदों र' आगै आङो माइजों फैनि र' दै ओमफ्राय जगदिस नुजाफैदो आरो ना बाजै मा खबर होनदों आरो ना मोजां खबरा जगदिस आंनि एलबिस्कुलाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय प्रमदआ मा होनखो अनदो आरो ना ओमफ्राय फालसिं सिरि एसे सिरि मा होनखो जा जगदिसा मा लिरदों हर बाजै होनदो आरो ना हर टु बङाइगाव जगदिस ओमफ्राय जा थफिराम नुजाफैदो आरो ना बिमा लिरदो आरो ना फिफा मा जाखो थफिराम ओमफ्राय जोंहा प्रमदआ मा होनदों एस एम बाजै हेल' होनदों आरो नै जोंहा प्रमद दा एस एम नो हेल' होनदों लाइक होदो सोरनाफोर लाइकनि लाइक प्लिज ओमफ्राय नोजोरा मा होनखो मोनबाय ना होनदों आरो नोंखायनो नंगौबा मोनबाय ओमफ्राय एफा बुरजा थायोमोन दा ओमफ्राय थगायहरदोसो खोमालै गावहा ओमफ्राय जोंहा जगदिसा मा होनखो स' सुइट बाजै होनदों आरो ना बाजै थेंक इउ भेरि माच जगदिस ओमफ्राय जोंहा एस एम आ प्रमद आगै होनदों नै एस एम आ जा ए आर नुजाफैदो आरो ना थेंक इउ भेरि माच ए आर आंनि एलबिस्कुलाव नुजाफैनायनि थाखाय लाइक दान आरो ना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय नोजोरा मा खबर सना होनदों ना खबरा मोजां थाम्फै दुद्रुनाय हामबाय आरोना आङो मेसेजाव नुनानै बेलेगसो सानदोंमोन दे खोनाफेरा बेखौनो आङो एरा लिरदों सोरनाव सोंहरनायमोन नों थाम्फै बुंग्राखौ होनबाय आरो
आदसा नोंनावसो सोंहरफिनबावदो नामा आं सोंहरनायखौ आरो नोंनाव सोंहरफिनदो नामा ओमफ्राय जाय एस एमआ मा होनदो दं हो जिडि जिडि बुजियासै आंहा मबाइलाव गंसे ना एस एम आगै एस एम रोंलायलासै आरोना सरि दे ओमफ्राय ए आरो मा होनखो औथ' आरो होनदो आरो ओमफ्राय जोंहा नोजोरा मांगौ उन उन हम जाबाय ए आरो आहा मिनिबाय आरोना मबाइलावमोन बायदि हरबा फनसो होनो आगै एलबियाव होनदो आरोना आदसा नों हरनाय बायदि हरबा नामा ना आदसा ए आरो मा होनदों नों आंखौ थोंजोङै सोंनो थाम्फै बुज्रनाय हा आङो नोंनोनो मेसेज लिरखादोंमोन नोङो मा होनो आंनि भिडिअआवनो आरो मेसेज लिरदोंमोन मा होननाय जायो बियो होननानै मोजां लिरदोंमोन आरो आं नोंनाव मेसेज लिरदोंमोन ओमफ्राय आङो नोंनो हरनाय जायासै आरो सोंहरनाय जादों आरो नोंनावनो डाइरेक्ट सोंहरनो नागिरखादोंमोन आङो एआर ओमफ्राय जोंहा एस एमआ मा होनखो औ अन होननाय जायो दार ए नंगौना थेंक इउ खिन्थानायनि थाखाय एस एम गोजोननाय थाबाय आरोना हा दे जेबो नंला होनबाय आरोना जेबो नंला ओमफ्राय जोंहा एस एम मा लिरखो आगै नों आंजों लोगो दंना गैया होनबाय आरो जानोलै नायनांगोनसो दे आङो र' आं नायनो दै आखाइया मायाव थांसै माबाफोर जालाया नामालै जालाया जाया माथो दा ब्लु होबासो
गिबायसोमोन आङो हा बाजैखौ होनदो आरोना नंगौ नामा आं गिलाबायलांबाय जाखो ओमफ्राय एस एम आ आब'मोनखौ नोजोर आगै सना माथोबो होआ होनदों नोजोर नोंखौ माथोबो होआ होनदों एस एम आ ओमफ्राय जोंहा उइन्टारा मा होनखो प्लिज सापर्ट मी दीदी जी लाइक डान थैंक यू वेरी मच विंटर लाइक देने के लिए मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू आपको मैं एलबी खत्म होने के बाद सपोर्ट दूंगी मेरे चैनल में अगर नया है तो सब कर लीजिएगा मेरे चैनल को मैं आपको बैग दूंगी नोजोरा मा होनदों दिनै मा गोबाव जाखो होनदों दिनै मा गोबाव जाखो ओमफ्राय जा उनथारा मा होनदों कैन लाइक दीदी जी होनबाय थैंक यू कैन लाइक करने के लिए ओमफ्राय नोजोरा मा होनदों आं बेस्थ' र' होनदों आरोना दे ओमफ्राय एस एम आ अन होननाय जायो होनदों नामा आगै दे आब' आगै लिंदों नालाय आब' होनबाय आङो र' दे आं नायफिननो दे नोंनि माबाखौ जइन दंना गैया आंजों आदा जाया नामा दे एस एम नायजाया सिस्टार मानोबा नै ओमफ्राय आङो दायो नायनोसै आङो दे जइन गैयाबा आङो जइन खालामनानै हरगोन दे सिस्टार ओमफ्राय जोंहा आरा मा होनखो गोजौआव कमेन्ट हाबोबाय होनदों आरो आदसा र' ओमफ्राय नों आंखौ आदसा नों आंनि एलबियाव फैफेराखै नामा आगै होनबायना थांफेराखै खोमाथ' आङो ना खैथासोआव फै नोङो ओरैनो टाइमा एस एम सिस्टार ओमफ्राय जोंहा एस एम आ मा होनखो नोजोर आगै सना मा माथोबो होआ फरायखांबायथ' आं दिनै थिनलाय ओमफ्राय आरो गोजौआव कमेन्ट थाबोबाय होननानै सरि दे आर ओमफ्राय उनफोरा मा होनदों आदसा जि दीदी जि अके होनबाय आरोना ओमफ्राय एस एम आ मा होनदों आरो आगै माथो होलायलाबा होनबाय ओमफ्राय जोंहा दुंग्रा दैमारि सफैना थेंक इउ दुंग्रा आंनि ट्रेनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हेलौ गावदां बाजै होनबायना हेलौ आगै सना ओमफ्राय आरो मा होनगोन एसेमिस बाजै जिउ बिखनाय आंनि माबा माबि गाहाम आदसा बिदिबो थालायो माबा माबिबो थालायो नामा ओमफ्राय जोंहा दे आगै आङो नोंनि भिडिअआव कमेन्ट हरना दोनगोन आगै ओमफ्राय जागोन दे सिस्टार खैथायाव होयोबा आङो सोरनिबायाव सोलाबबा एसे थांनानै थाङो आरोना ओमफ्राय आं नोंनियाव थांफेराखैबो खोमा आङो ओमफ्राय अबेनि जाखोमोनथाय एस एम नोङो सिस्टार आदसा लादाख
I एला ओमफ्राय एस आच्छा PM निफ्राय होयो होनदों आरोना खिन्थाबा जोङो माने देरथासोआवसो मोनफैयोना दहायबो देरथासोआवसो मोनफैदों ओमफ्राय आङो नायसननाय जायाखै आङो गाबोन माबागोन दे सिस्टार SM ओमफ्राय जोंहा दुंग्राया मा होनखो आङो फैबाय थाखायो गावदां नोंनि LB आवहाय फैयोथ' आरो नोङो दुंग्रा ओमफ्राय मा होनगोन SM आ आंनि हिनजावसो बाजै होनदों आरो नंगौ नामा हा हा होनदों आरो नोजोरा मा होनखो बुं बाजै होनबाय आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनखो लागोन ना लायाखै बाजै होनबाय लाबाय आङो नोंमारगौ ना ओमफ्रायो आङो लाबायमोन ओमफ्राय SM मा होनगोन डेट फाग्ला AR नोंबो आंनि LB आवनो फैया होनदों आरोना आच्छा AR मानोथो थाङा नोंलाय थांबानो जायो आंहाथ' मैया थानोनो सोलाबाखै मैया रबिबार बिजि जादों मानसिफोरनियाव थानो सोलाबाखै आरो जोंहा AR आ मा होनखो SM दहाय सिरि थाहैदों नोंनि LB आवनो सिरिसो थाहैदोंनो SM सिस्टार नोंनि LB आव सिरि थाहैयो नामा कमेन्ट हरनांगौ ना होमबासो मिथिगोन लायो नायखुमादोंसो होनबा नोङो मुनुल मनिल मनुल ये इल एमोरी अरे क्या लिखा है समझ में नहीं आया मिनुल ने फ्लावर दे दिया थैंक यू मेरी LB स्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच मनुल ओमफ्राय जसिला नार्जारि हाय सिस्टार होनबाय ना हाय सिस्टार आंनि LB स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय SM आ मा होनखो 60-70 जन थाबाबो कमेन्टबो आच्छा हरबावला दाना होनदों आरो नंगौ ना ओमफ्राय कुमार रय अफिसियेल बोलो आसे भालो आसे निये हाँ फाले आसे कुमार मेरी LB स्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच मोनुल होने के ये हरा टक्का समझ में नहीं आया मोनुल ने फ्लावर व्हाट्सएप बॉडी दिखा है क्या फ्लावर देखे ओमफ्राय राम सिंह हाय राम सिंह हाय मेरे LB स्ट्रीम आने के लिए थैंक यू वेरी मच राम सिंह कहाँ से हो जी मैं बङाइगाव से हूँ ओमफ्राय जसिला वेलकाम सिस्टार बोला वेलकाम थैंक यू ओमफ्राय नोजोरा मा खबर हो ओमफ्राय मा खबर बादे होनबाय मोजां खबरा नोजोर ओमफ्राय नोजोरा मा होनो SM बाजै योर राइट होनदों नै ओमफ्राय कुमार हेलौ डियार सिस्टार गुड इभिनिं हेलौ गुड इभिनिं सिस्टार कुमार विंटर होनगोन LB मालिक कमेंट सेक फाल सपोर्ट डीजे कमेंट सेक फुल सपोर्ट डीजे बोला
ओके, सपोर्ट करूँगी आपको भी कमेंट सेक्ट करके। कौन कौन मेरे चैनल में नया है ज्वाइन हो जाओ मेरे साथ। मैं आप सबको बाद में बैक करूँगी सबको, मतलब रिटर्न करूँगी सबको। ओमफ्राय जसिला मा गोजा खबरा माबोरै सिस्टार? मा खबरा मोजां। कौन कौन लाइक नहीं दिया लाइक करो। सोर सोर लाइक होआखै लोगोफोर लाइक होदो। ओमफ्राय जोंहा मनु नामा होनखो फ्लावार रस दिया ना। ओमफ्राय एस एम अन दंनो सिस्टारनिफ्रायसो रोंलायबाय आरो मोनसे दिनै ना। ओमफ्राय महन्त अन देर ना अनसो दं आरो ना। ओमफ्राय जोंहा मनुल नामा होनखो प्रेसिस बिबि। ओमफ्राय विन्टारा मा होनखो आई एम फ्रम मेघालया एन्ड गार' हिल्स होनदो। आदसा ओमफ्राय जोंहा कुमारा मा होनखो सिस्टार आप इंडिया आसाम से हो। हाँ जी मैं इंडिया आसाम से हूँ कुमार। ओमफ्राय मेनुला मा होनखो हाय हाय। ओमफ्राय मा होनखो नङा ओमफ्राय daughter is my life। हेलो दीदी बोला हेलो। ओमफ्राय राम कमेंट खालामदो नै राम सब्सक्राइब 695। अच्छा थैंक यू। ओमफ्राय राम थैंक यू वेरी मच। ओमफ्राय जा डटारा मा होनखो कैसे हो बोला मैं अच्छी हूँ डॉटर्स। डॉटर्स ने क्या बोला आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगांव से हूँ। ओमफ्राय जा विन्टारा मा होनखो कमेंट कर दिया दीदी जी बोला ओके ओके। कमेंट करने के लिए बाद में मैं रिटर्न करूँगी। एसएमा सिस्टारा जा अनिन दंनो। ओमफ्राय डटार्स लाइक डान बोला थैंक यू डटार्स लाइक देने के लिए थैंक यू वेरी मच। हेलो हेलो हेलो। ओमफ्राय जसिला मा होनखो अन दं सिस्टार एसे खामानि दंबाय। अके जागोन दे जेबो नङा मावदो खामानिखौ मावग्रोदो आरो ना। ओमफ्राय जोंहा मनुल क्या है ये तो बॉडी बॉडी है क्या ये। ओमफ्राय डटार्स आंखो सो बिउटिफुल दीदी बोला थैंक यू वेरी मच सिस्टार। ओमफ्राय कुक इटिं सफैदो जोंहा थैंक यू आंनि एलबिस्टनाव नुजाफैनायनि थाखाय। मेरे हबी फुल सपोर्ट करो फ्रेंड होनबाय आरो ना। अच्छा फुल सपोर्ट खालामफिनबाय ना। ओमफ्राय कुमारा मा होनखो আপনার বাড়ি কোথায় শেষ मेरा मेरा घर बङाइगाव कुमार। ओमफ्राय एस एमा अन होनदो आरो ना अनेक थानसिनो। ओमफ्राय महन्ता मा होनखो हेलो मा खालामदो एलबि होदों आगैनै फिसाखौ इटिङा मा होनखो हाय जसिला हेलो बुंबायनै। ओमफ्राय मनुला मा होनखो आरो
Raja SM Amanda ma Haisha ma खबर MMB आमाइसो मा खबर होनदो जोंहा SM सिस्टारा ओमफ्राय मनुला ओमफ्राय थिखिनि अजाया हेलौ हेलौ होनबाय हेलौ थिखिनि अजा हेलौ आंनि रेस्टुरेन्टाव जाफैबाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा कुमार रया आपनार एसामिस ने एसामिस ना जी मुझे पूछ रही है क्या मैं एसामिस नहीं हूँ कुमार ओमफ्राय थिखिनि अजाया मा होनखो बाजै होनबाय बिबोनां ओमफ्राय थिखिनि अजाया आंखौ लाइक दं 14 होनबाय आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मनुल फ्लावार ओमफ्राय ये सल्टारी मनुल जो आपने लिखा समझ में नहीं आया सॉरी थोड़ा हिंदी में लिख के दीजिए हिंदी में लिखिएगा तो थोड़ी बहुत समझ में आ जाएगी ओमफ्राय जसिला मा होनगोन हाय एनिथिं कुक होनदों जोंहा एनिथिं कुक थांखो ना माखो ओमफ्राय फाग्ला गोसो हेल' फ्रेन्ड्स होनदों आरोना फाग्ला गोसोआ सफैनो हादों जोंहानो ओमफ्राय फाग्ला गोसोआ बुंदों जइन मी प्लिज होनदों आरोना ओमफ्राय नोजोरा अन ओरैनो जाहैबाय आरोना ओमफ्राय दा फाग्ला गोसोआ मा होनखो आंजों लोगो जादो प्लिज होनदों आरोना लोगो जादोनो सोरबाफोर दंबा जा फाग्ला गोसोजोंबो ओमफ्राय मनुला नङा estas divina neng mau kalan dulu neng muna sini cook ini tingaman biasanya welcome Josila dengar welcome nya Josila welcome खालामबाय welcome कर दिया Josila ओमफ्राय फाग्ला गोजा मोनखौ अन आब' सना होनदों आरो अनैनो दे ओमफ्राय जायाखै बानायनाया बानायनो खमायना नांगौ बिदिया गुबोलाय बानायना दासिम नुदों ब्लु होबायमोन आङो समायना थांगौबाय दै ओमफ्राय र' दे
मोनसे बेथ' मालाय बे हारसा माबा होगासिनो दा नोंङानो जोंना मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रिया माबामोन दालि ओमफ्राय मा होनो थास' भाजा आलु फ्रायमोन आरो ओमफ्राय जोंहा फाग्ला गोजा मा होनदों अनेक दंनो आरोना बहाय आंनि भिडिअखौ नायाखै आब'आ आदसा आब'आ आंनि भिडिअखौनो नायाखै होनदों आरोना नायाखै नामा दा नायगोन आङो आगै कमेन्ट हरनानै दोनलाय मोनसे फाग्ला गोसो ब्लग आगै ओमफ्राय मा लिरनो थाङोब्ला बेलाय bisa acara आं बेनिफ्राय लाइनाव मा जाखो ओमफ्राय जा फाग्ला गोजा आब' नोंखौ लाइक हरबा आब' आंनिखौ लाइक हरबा ओमफ्राय नोंसोरो नुगासिनो नामा बे सिनेमाखौ होनदो आरोना गैला खोमालै गैला गैला खोमालै थांबाय नामा नों लाखिदो जों दामनायखौ अन होनबाय आंनि गोसो माबा हाय होनबाय हाय फैफिनबाय आंनि ओमफ्राय मा होनदों आंनि बेखौ Rokia hai Ruki boleh karena hai gila nama biasa mani saya mai gila malah थांबाय नामाथाय ओमफ्राय फाग्ला गोसोम आंखौ अन होनबाय आरोना ओमफ्राय
फाग्ला गोसो आगैया मा होनदो आब' देब्लु होनानै हरलाय होनदो आरोना र' होमबालाय होबायमोन आं आगै ओमफ्राय बर' सागैलायलाय बे खावसेया मोजां मोनबायमोन ओमफ्राय दायो माबाफिनबायसो ओमफ्राय रिसार्ज दं मा हामा बेबो माबासिन बिदोंलै मानसिफ्रा नायदों चेनेलखौ एसेयानो गैया साबस्क्राइबारानो गैया इयाव बे मानसिसो नामा ओमफ्राय जोंहा जोमाव मा मोनगोन नन बिटिआर साफ्रा मा खालामदों होनदों आरो नै नन बिटिआर मा खालामदों ओमफ्राय इन्डिया नोजोरा ओमफ्राय नन बिटिआर नोजोर सालथे मा खबर होनबाय आरो ना मा खबर होनो ओमफ्राय फाग्ला गोसोआ जागोन आब' सना होनदों आरो ना ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो दंलै ओरैनो होनदों ओरैनो दंना ओमफ्राय फाग्ला गोसोआ आब' बहानिमोनलाय होनबाय आगै आङो बङाइगावनि ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो मुनुला अनो जानो हागौ र' नायगासिनो आं ओमफ्राय बिरफुं होनदों हाय बिरफुं ओमफ्राय फाग्ला गोसोआ अन होनदों आरो ना ओमफ्राय नन बिटिआर होनदों मा होनदों कमेन्ट कर अके होनदों आरो ना ओमफ्राय फाग्ला गोसो आंखौ अन होनदों ओमफ्राय फाग्ला गोसोआ अन होनबावबाय आरो ना ओमफ्राय जा एल बि फैदो आरो हेलौ एल बि हेलौ फाग्ला गोसोआ अन होनबाय अन ओमफ्राय आजिखालि कमेन्ट हरनाय नुबाथाय साइड ब्लक खालामखानांगौ होनबाय आरो ना ओमफ्राय खालामनायालाय हास्लाबाखिसैना ओमफ्राय माबा माबि नै खनसे
बिनि थाखाय बिदि जादों मा कुक इटिं सालथे हा होनदों ओमफ्राय मा होनखै साफ्रा गुमै 500 हरलाय अनोबा प्लिज होनदों आरो ओमफ्राय कुक इटिंआ मा होनदों जा हा सालथे होनदों आरोना ओमफ्राय सोर लोगो गैया लोगो जादो प्लिज आरो कमेन्ट हरना दोन रिटार्न हरगोन होनदों जोंहा फाग्ला गोसोआ गैया ओमफ्राय जोंहा जामान कुक इटिं आदा मा ओमफ्राय खैना बासु हाय होनदों हाय ओमफ्राय फाग्ला गोसोआ ओमफ्राय अन होनदों ना कुक इटिंआ आङो र' बासिथावदों र' दे जोमाव होनदों आरोना बासिथाबदों र' दे जोमाव होनदों बासिथाबदों ओमफ्राय खैनाया मा होनदों हाय मा खबर आब' होनदों आरोना मोजां खबर आगै खैना आंनि लिस्टआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय आब' बहालै जा साइ नुदों नोंगौ होनदों आब' बहानिलै जा साइस नुदों नोंखौ होनबाय आरोना नंगौना आगै ओमफ्राय आङो बङाइगावनि गामिया बेलेगाव आंना आरो आं थायो आरोना आगै बङाइगावआव ओमफ्राय फाग्ला गोसोआ गेम दंजाहो ओमफ्राय आंसो लानोसै नामा बिब'बाबो होनबाय आरोना आइ बिब'खौ लायो सोरबा आगै ओमफ्राय इटिंआ जोमाव मा ओंख्रि जाखो दे खोन्था होनदों आरोना मा ओंख्रि जाखोनो जोमाव खिथाहरदो कुक इटिंआ सोंहरदो आरोना ओमफ्राय जाखैनो उनके नामा ओमफ्राय खैनाया हार्ट हरबाय थेंक इउ भेरि माच खैना थेंक इउ लाइक आखेबा लाइक होदो खैना बासु ओमफ्राय जा बिमानि बिमानि आरोना बोसोनला आवाजा बिमानि बोसोनला हाय होनदोंना हाय बिमानि बोसोनला हाय मा आंनि लिस्टआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लै आं सिनायासैलै माबा कुक इटिं मिनिलायबाय ओमफ्राय खैना ओमफ्राय हाथरबाय आंना थेंक इउ ओमफ्राय बिटिआर मा आंखौ धीरज दास कबि दे आजि न'आव सोनाहाथायाव हरलायबायलै हनै सुमेस ओमफ्राय खैनाया लाब हरबाय नाय फाग्ला गोसो अनाखै बिटिआरा मा होनगोन ओमफ्राय खैनाया मा होनखो सावन होनदों आरोना सावन गैया नामा सावन जायाखै नामा ओमफ्राय आगै खैना ओमफ्राय मा जाबाय थायो रा सिरि सिरिनो होनदों आरोना ओमफ्राय फाग्ला गोसो अन होनबाय
Hasumay sama itu all on नोजोर आग्ला गोसोआ अननो जेनेबा SM बाजैया थांबाय नामा नै थांबाय गोमा गैलादां ओमफ्राय खामानि मावदों होनदोंमोन दां ओमफ्राय हालागैया अन होनदों फरायनानै होनांगौ नामा जाखो कमेन्टखौलाय नन बिटिआर ओमफ्राय बोरै सौबोदों जोंहा हाय फ्रेन्ड मा खबर होनदों आरोना हाय फ्रेन्ड मोजां खबरा आंनि लिसुनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ फरि फ्रेन्ड फाग्लागे मानखौ अन ओमफ्राय बिमानि बोसोन लाया मानाय बाय मोनाबाय दां आब' होनबाय मोनाबाय आगै मोनानायालाय आंबो माबा 5:30 बारखाबायमोन आरो फिसालाखौ फुथुनानैनो उन्दुनोसोबाबो उन्दुआ ओमफ्राय फाग्ला गोजायाव मा सिरि जाखो होनबाय आरोना आगै सनासो माने सोरखौ होनखो ओमफ्राय जों बोरिया मा होनगोन माथो खोनायाखैलै फ्रेन्ड होनदो आरोना आइया मानो हेलौ हेलौ आंथ' थुवाखै र' दे हेलौ खोनागोना खोनायाखै दे खोनायाखै हाय फ्रेन्ड मा खबर मोजां खबर बोरै खोनाखोना खोनादिया दे बोरै ओमफ्राय अन होनदों आरोना मोनाबाय दां आब' होनबाय मोनाबाय आगै ओमफ्राय मा सिरि जाखो होनदों आरोना सावना माबा मा होनो आं अफ खालामाखैबाबो जादों नालाय ओंखायनो आरो ओमफ्राय फाग्ला गोसोआ सिरिबा सिरिबा बायोलै होनबाय आरोना ओंलै सिरिबा बायोथ' आरो बरिं मोनो आरोना आगै सना ओमफ्राय नों दाना मा होनदों मानो माइ खालामाखै खालामबाय आं खालामाखैयावनो माने बिदि जानायथाय आं खालामाखै ओमफ्राय नों दाना मा होनदों खालामबाय अन खामो ओमफ्राय मानो बिदि जानायबा खोनाहैयाखै दाबा खोनाखोना खोनादियाथाय ओमफ्राय फरिया मा होनदों नन बिटिआर मा खबर होनदों आरोना मा खबरनो नन बिटिआर आङो फन खालामाखै ओमफ्राय मारै जानायबा ओमफ्राय जोंहा नन बिटिआर मा होनखो फोरि मोजां दे आंना होनदों आरोना मोजांनो ओमफ्राय फाग्ला गोसोआ मा होनगोन नन बिटिआर आंजों लोगो जादो प्लिज होनदों नै नन बिटिआर लोगो जाबदो फाग्ला गोसो आगैजोंबो लोगो जानो थिनदों लोगो खालामनानै दोनहर लोगो खालामहर ओमफ्राय अनजालु फैदो नै हेल' फ्रेन्ड माथो आंखौ खालामाखै नोङो खालामदो दानो दे बिके बर' आदसा बिदियावबो खालामनो माबाबावो आंनाव मेसेज हरदोंमोन नामा नोङो आंनाव मेसेज हरना होनदों अनजालु अनजालु फ्रेन्ड
मालाबा बुंखांबायमोन नामा ओमफ्राय सिन्टु क्या खा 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 हलवा ऐसे बोला क्या सिन्टु ओमफ्राय खैना मा होनदों खैना पासा मा लिरखो हेल' हेल' होनबाय आंना उनाव गिदिरा मा होनखो फरि नोङो बहानि जाखो सोंबाबो खिन्थाया होनदों आरोना फरि सोंबा खिथादो जोंहा नों बिटिआरनो अबेनि होनो नोङो ओमफ्राय जोंहा सुमेशआ मा लिरदो लाभार लिरदोनो ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो फरि नोङो दा बहा दंनो फरि ओमफ्राय खैना बासा मा होनदों फरि होनदों आरोना ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो थोथस लाया हो ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो खारस्लाबनो हानाय नङाबो आंजों होनदों आरोना खारस्लाबनो हानाय नङाबो आंजों आगोलाय मा होनखो अन होनदों आरोना आगैया जोंहा अन होनदों आरोना फरि सनितपुरनि बाल नन बिटिआर होनदों आरोना सनितपुरनि बाल नन बिटिआर होनदों आरोना सनितपुरनि जोंहा फरिया खैना बासा मा होनखो सेंग्राफोर आंखौलाय सोर लागोन हा होनदोंना सोर लानो जोंहा खैना बासुखौ सेंग्राफोर जा माजेन बसुमतारी हेलौ वी आर सी फ्रम गफुर गुड इभिनिं गुड इभिनिं ओमफ्राय मा होनखो सनितपुरनि मिथिखाबाय गामियासो मा गामि दे बुंलाय प्लिज होनदों आरो फरि गामियासो मा गामिनो प्लिज ओमफ्राय फाग्ला गोजा आगैया मा होनखो अन होनदों आरोना फरिया ब्लु हो फ्रेन्ड होनदों आरोना फ्रेन्ड मोजां अनजालुआ ब्लु होबाय दे फरि ओमफ्राय खैना जोंहा अनजाला मा होनखो खैना आं लागोन दे सिन्था दा खालाम होनदों आरोना खैना अनजालु लानोनो ओमफ्राय फाग्ला जालियाव गिदिरा मा होनखो फरि नोङो आंखौ बोरै सिनायो बुंलाय प्लिज होनदों आरोना बोरै सिनायो दे बोरै ओमफ्राय ओमफ्राय फैनानै ओमफ्राय नोजोर ओमफ्राय बाजै मा दासो मोनफैलायबाय नामा बेलाय नोजोर बाजै मा ओंख्रि बाजै मा ओंख्रि जादोंमोन होनदों आदसा दहाय खोनायासै आरो नोंहा आरो बेखौ खनसे खोन्थाबावनांगौ आरो सामफ्रामबो जाग्राखौनो दालिसो खिथादोंमोन आङो दालिमोन नालाय ओमफ्राय थास' बिबार भाजामोन आरोना खावब्ला मा गामिनि नों होनदों आरो आइयो खावब्ला ओमफ्राय फाग्ला गोसो आब' आंनाव आइडि दं दा नोंनाव आइडि दं दा दंबा आंनो हरदोलै अनोबा आब' होनबाय ना आइडियानो मोनसेल'खासो खोमालै आगै आंनिया गैया दां आगै सना फाग्ला गोसो ओमफ्राय अनजालुआ मा होनदों जोंहा मानो मानो गोबाखो खैना होनदों नै मानो गोबाखोनो खैना
ओमफ्राय जाफोरिया मा होनदो एसेबो गोसोआव गैला नामा महरखौ हो नन बिटिआर होनदों आरोना एसेबो गोसोआव गैला नामा नन बिटिआर ओमफ्राय जों नन बिटिआर थाब फराय कमेन्टखौ होनबाय आरोना लोगोसे आब'ना बिनानाव दंना गैया जाखो हो दा खोन्थाहरदो होनदों आरोना दे खोन्थाहरदो होनदों आरोना बिनानाव दङ आंहा बिनानाव ओमफ्राय जोंहा नै अनजालु मा होनखो खैनाया अनजालु होननानै नै महरखौ गोबानाय दा मा होनो ओमफ्राय नन बिटिआरा मा होनखो गोथाव आरो बेखायनो होनदों नन बिटिआरा गैयाथ' आरो बेखायनो सोंगासिनो आं होनदों आरो ओमफ्राय फाग्ला गोसोआ अन होनदों नन बिटिआरा बोरै अब्ला नों आंनि चेनेल गिदिरनि भिडिअ नायो नामा होनदों आरोना गिदिरनि भिडिअ नायो नामा होनो बोरै ओमफ्राय फाग्ला गोजा आब' दा खयथासिम होगोन एलबि बुंबाय आगै आं दिनै बारा गोबाव होआ र' फोरि बसुमतारी खिथाथारा आं बालनि नन बिटिआर नोंनो होनदों आरोना जोंहा फोरिया ओमफ्राय जोंहा खैनाया नै मा जाखो जोंहा खैनाया ओमफ्राय जोंहा थुलुआ हेलौ आब' मा खबर होनदों आरोना मोजां खबरा थुलु ओमफ्राय नन बिटिआरा फोरि नोङो आंनि हिन्जावखौ सिनायो ना सिनाया होननानै सोंदों आरो ओमफ्राय फाग्ला गोसोआ आब' आङो नोंखौ लोगो खालामबाय दे होनबाय दे आगै सना आं खालामहरफिनगोन दे एलबि दोननानै खालामना हरफिनगोन आङो सना ओमफ्राय जोंहा अनजालु आंखौ लोगो खालामदो खैना कमेन्ट हरना दोन आं दानो खालामफिनगोन खैना सना होनदों आरोना खैना अनजालुनो कमेन्ट हरनानै दोननांगोन आरोना ओमफ्राय दानो खालामफिनगोननो खालामलायदो दे ओमफ्राय खैनाया मा होनखो फोरि होनदों नै खैनाया फोरि होनदो दे ओमफ्राय फोरिया मा होनखो सिनाया आङो नुफेराखै सानसेबो होनदों आरो फोरिया नुफेराखैनो ओमफ्राय फोरिया मा होनो हाय खैना आंजोंबो लोगो जादो दे होनदों आरोना खैना फोरिजोंबो लोगो जादों आं फोरिनो माबा लुगैयाखैमोन होनदाने जायाखै नामालै फोरिनो होनायालाय इसोरा आखाइ बुंना थांदो बोरै माने सिनाया आं ओमफ्राय खैना आंजोंबो लोगो जादों होनदों आरो फोरिनोबो लुबैनाया जादोंना जायाखैलै ओमफ्राय नन बिटिआरा खिन्थाबाबो ब्रा खिथादो ब्रा ना आंनि एक्स गार्लफ्रेन्ड सोमोन नामा होनदों आरोना नोजोर बाजै दा दसे थाना फैगोन आं दे माइनाव जागोन दे नोजोर अरजाया दे बिजिबा आरोना सोलाबा जायोना बयहाबो सानफ्रामबोथ' सोलाबबाय थाखाया नालाय ओमफ्राय खैनाया मा होनदों आइडिसो हाय आं अनजालु आदा आंना होनदों आरोना आइडिसोहाय अनजालु आदा आंना होनदों आरो नै खैनाया ओमफ्राय फाग्ला गोसोआ अन होनदों आरो बिजाब फोरिया मा होनदों नङाहाय मा होनदों आरोना बिजा नबनिता थोबोदों नै हेलौ नबनिता आंनि लिसनारखौ नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच नन बिटिआरा मा होनखो खिन्थादोलै फोरि थोद होनदो ओमफ्राय फाग्ला गोसो आगैया जा अन होनदों नन बिटिआरा माथो अब्ला मानोथो खोन्थानो बायो हा होनबायना जा फोरिया खावब्लानि बाल गोसो आं सिगांसो सोर मोसानायमोन स्कुलाव ओमफ्राय जोंहा खैना बासुआ नै ओमफ्राय फाग्ला गोजा आगैया अनजायदों अनजालुआ आइडिबाबो खालामदोब्रा खैना अननानै आंनि रिल्स भिडिअ नायबाय थादो खैना होनदों आरोना
आइडिया मा खालामनांगौनो आरो खैना अनजालुनिखौ मोजां बिथोरा मा होनो थोस आङो मोसाफेराखै होनबाय आरो जोंहा मोसाफेराखैनो मोसायाखैसो जाबाय बिदिनो ओमफ्राय नन बिटिआरा मा होनगोन ना कबितासो नामा होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा खैनाया अके अनजालु होनदों आरो ना खैना बासुआ प्लिज खिन्थादोलै होनदों आरो बोरैया मा होनगोन थोद जाम्बा जोंसो मोसायोमोन फाग्ला नन बिटिआ होनदों आरो ओमफ्राय अनजालुआ मा होनो जागोन दे फ्रेन्डस होनदों आरो ना ओमफ्राय लोगोसे आदैया मा होनदों अ होनदों आरो ना ओमफ्राय नन बिटिआरा मा होनदों नंगौ आरो बाला कबितासो दासो सिनायबाय आं कमिउनिटियाव फट' नायना होनदों आरो ओमफ्राय जोंहा खैनाया मा होनदों हाय आदा फाग्ला हा होनदों हाय आदा फाग्ला हा होनबाय आरो बिटिआरा मा होनगोन फाग्ला हा फोरिया मा होनगोन सोर कबिता बेलाय होनदों आरो ना जोंहा फोरिया सोर कबिता बेलाय नन बिटिआरा मा होनगोन लाजिगोन र' आं लाजागोन र' आंजों होनदों आरो ना लालाबायो नन बिटिआरा मा होनगोन खन्थाइस्रि फाग्लि होनदों आरो ना खन्थाइस्रि ओमफ्राय फोरिया मा होनगोन सिनायबाय होमबा होनदों आरो ना सिनायबाय होमबा फोरिया मा होनगोन फाग्ला नन बिटिआ ओमफ्राय एन हाउस सिस्टार फैदो जोंहानो थेंक इउ सिस्टार थेंक इउ भेरि माच आंनि रेस्टुरेन्टआव फैनायनि थाखाय लाइक दान सिस्टार आंहा दासो होनदों जेबो नङा सिस्टार सोलाबलाय लाङाना हिनजावफ्रा बिदिनोसै ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय अनजालुआ कमेन्ट हरना दोनबाय आं डिके बर' दा नायना खालामदोंबाय जागोन दे अनजालु खालामगोन आङो ओमफ्राय ओइ आगै सासेमोन होनलाय फाग्ला गोसोना बिनिखौबो खालामहरगोन आङो नोंखौबो खालामहरनोसै आरो दे अनजालु ओमफ्राय मा होनगोन गोदो एसे सानखुमा खायोमोन आं ओरैनोबा नोंखौ हा होनदों आरो ना ओमफ्राय जाखा लोगोसे आगैयाव हनैनो दंजाहैदों आरो ना ओमफ्राय हेल' सिस्टार रों हेल' सिस्टार होनदों आरो ना हेल' रादार ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा खैना बासआव मा होनगोन अनजालु होननानै नै माबा मा होनो नन बिटिआरा मा होनो आंनि चेनेल गिदिरखौ मोनाखै नामा फाग्लि होनदों आरो फोरिया मा होनदों नन बिटिआर नोंनि भिडिअ बेसेबांबा गोबावनि फ्रायनो फल' खालामबाय थादों आं होनदों आरो ना फल' खालामगासिनो ओमफ्राय नन बिटिआरा मा होनदों नोङो आंनि चेनेल गिदिरखौसो फार्स्ट टाइम कमेन्ट हरखादोंमोन ना होनदों ना ओमफ्राय लोगोसे होनदों अनजालुआ मानो खैना थाखानानै गाबबाय थादों खैना फोरिया मा होनखो मोना जायो फाग्ला होनदों आरो ना ओमफ्राय थेंक इउ स' माच फाग्लि हा होनो एन हाउस सिस्टारा फैनायानो बावाखै सिस्टार सार्च होनायसो अन दङ दे सार्च होदो सिस्टार आंनाबा मैया रबिबार सानदेआव बिदिनो जादों आरो ना फुङावथ' माबासो कारेन्ट गैया मा गैया बेटारि गैयामोन मबाइला एकदम सानसे 12थासोआवसो कारेन्ट फैयो सानदेबा कारेन्ट थाया जोंनाबो ओमफ्राय खैनाया आदा फाग्ला होनदों आरो ना रबिन बर'हाय ओमफ्राय फोरि होनदों आरो आर ब्रह्म ओमफ्राय खैनायाहाय रबिन बर' लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय रबिन बर'
ओमफ्राय अनजालुआ लोगोफोर आंजों लोगो जादोब्रा लोगोफोर होनदों आरोना अनजालुजों लोगो जादो सोरबाफोर दङबा आंना फोरिना माबा ब्लु होनाया जायाखै आच्छा जादों नै लोगो जालायदो सोर लोगो गैया आरोना ओमफ्राय फैना बासो आंखौ आर ब्रह्म सना होनदों आरो नै ओमफ्राय एनहाव सिस्टारा आङो ओंखारलांनोसै सिस्टार जागोन दे सिस्टार जेबो नङा दे दा लाइन थांफिनबायबा आरो मबाइलाव सुइस अफ जागोन आरोना प्रब्लेम जायो बिरादनो जागोन दे सार्ज होना लाग्रोदो आरोना ओमफ्राय फोरिया मा होनखो माब्रै ओमफ्राय न'आव खबर सबर बिटिआर फाग्ला होनदों आरोना न'आव खबरा माबोरैनो बिटिआर ओमफ्राय नों मोजां दे बर्थमान होनदों आरोना ओमफ्राय सोमखोर फट' ब्लगा हाय सोमखोर ओमफ्राय हिन्दी हाय ओमफ्राय गुवाहाटियावसो जानमन बिदारा मा होनदों गुवाहाटियावसो थासै जोंहा न'खरैनो होनदों आरोना न'खरैनो ओमफ्राय जोफोरिया उन्दैफोर साबैसे जाखो होनदों आरोना उन्दैफोर साबैसे जाखोनो ओमफ्राय जाने बियो मा खबर मोजां सोमखोरा मा सबिनि जाखो आब' बबेनि जाखो आब' लोगो दंना गैया होनबाय आरोना सोमखोर लोगो दंना गैया माने आगै आगै सोमखोर माने आंजों जयेन दंना गैया होननाय जादों नामा ओमफ्राय जुदि आंजों जयेन गैयाबा मेसेज हरनानै दोन आंनि भिडिअआव आंनिखौबो माने नोंजों लोगो खालामनानै आरोना ओमफ्राय ननबिटियारा मा होनदों सानै जाबाय फाग्लि नोंखौबो मोनासैबा होनदों आरोना ननबिटियारा बहा दं दालाय होनदों आरोना ओमफ्राय फोरिया दे मोजाङानो जाबाय आं सानो सोमोन नेट नांथार जोंनिथिं बोरै भिडिअ आपल'ड होयो सानोमोन होनबाय आरो नेट नांथारैखाय बोरै भिडिअ आपल'ड होयो सानोमोननो ओमफ्राय ननबिटियारा मा होनखो हिनजावाबो सोंबाय आं सिगां बेबो सिनायाखैमोन होनदों आरोना हिनजावनावबो ओमफ्राय सिमिता मा होनखो हाय गुड इभिनिं सना होनदों हाय सिमिता गुड इभिनिं ओमफ्राय आलिया हेलौ सिस्टार होनदाना हेलौ आंनि बेसनाव नुजाहोनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच समिता आलिया ओमफ्राय फोरिया मा गाबोन एलबि फैगोन दे सानाव दे होनदों आरोना सानाव एलबि फैगोन जा फोरिया दे ओमफ्राय फोरिया मा बाय दे बाय लाबायनाय फोरिया ओमफ्राय नंगौ नामा होनदों आरोना नंगौ नामानो ओमफ्राय समिता मा होनगोन लाइक दानसना होनबाय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय समिता लोगो गैयाबा लोगो जानो हागोन आरो ना मेसेज हरनानै दोन आं बेक खालामहरगोन आरो ओमफ्राय ननबिटियारा थांनोसैबो नामा होनदों आरोना हिनजावफ्रा खामानि थायोना थांनोसैबो नामा होनदों बेहाबो आंबो गथ' गोरलै दङना बेहाबो खैना बासुआ सना होनबाय आरोना सना होनदो ओमफ्राय ननबिटियारा दाहाय फन हरगोन आं होनदों आरोना दाहाय फन हरगोननो
ओमफ्राय सुमिताया अन होनदोंना खैनायाबो थाब थाब फरायनो आब' होनदों आरोना हायनास्रि आगै हेलौ गुड इभिनिं आब' बिदि होनबाय गुड इभिनिं आगै हायनास्रि ओमफ्राय खैना हायनास्रि आगैया लाइकल' दे होनबाय आरो दे आगै दे एमबि जोबोना सना लाइनाबो जोंना नै माबा गैया आंबो र' दसेल'सो दसेल' थानोसै खैनाया सुमिता सना आरोना नै सुमिता सना होनबाय खैनाया ओमफ्राय सुमिताया आंखौ अन होनदों ना सुमिताया खैनाहाय होनदों खैनाहाय होनदों सुमिताया ओमफ्राय हायनास्रि आगैया आब' समिता ओंथि होनो हरदों समितानो ओमफ्राय अनजालुआ हेलौ हायनास्रि होनदो नै हायनास्रि अनजालुआ नोंखौ हेलौ होनो दे ओमफ्राय खैनाया मा होनदों सुमिता सना जिउ होनदों आरोना सुमिताया खैना सना मानो गाबखो मानो गाबखो होनदों आरोना हायनास्रिया मा होनगौ बुं अनजालु आरोना हायनास्रिया बाय सनाफोर होनदों नै बाय ओमफ्राय सुमिताया सना खैना होनदों आरोना आं ब्रह्म आंनिखौबो नायदो लोगोफोर होनदों आरोना आर ब्रह्मनिखौबो नायनांगौनो लोगोफोर सुमिताया मा होनदों जा हायनास्रि सना होनदों आरोना ओमफ्राय जा हायनास्रिया भिडिअ नायना हो आब' ओंथि होनदों आरोना आंखौ होनदोंबा आगै आङो नोंनि भिडिअखौ मैया फुङावबो फुरा नायजोबनानै कमेन्ट हरनानै दोनदो आरोना फुङावनो सिखारनानै नोंनि भिडिअखौ नायग्रोदों आङो ओमफ्राय नायग्रोनानै आं कमेन्ट हरनानै दोनदो आरोना फुल भिडिअ नायदों आङो खैनो मा होनदों अनजालु आङो थानायाव सोरखौहा होनदों आरोना जाखैनाया हायनास्रिया मा होनगोन आब' सुमिता होननानै नै लाहरबाय ओमफ्राय ब्लग हाय होनबाय नै हाय ओमफ्राय सुमिता मा होनगोन सना हायनास्रि होनदों आरोना ओमफ्राय अनजालुआ नोंनि दानि रिल्सखौ नायना जर मिनिदों आं हायनास्रि होनदों आरोना ओमफ्राय हायनास्रि आङो मा खालामदों होनदों हायनास्रि सना मा खालामदों होनदों राजा बासु ब्लग ना हेलौ मेम दे हेलौ ओमफ्राय अनजालुआ खैना आङो रावखौबो लाया सना होनदों आरोना सिन्था खालामनो नाङा जिउ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खैना बासु कार्बिस ब्लग हेलौ ओमफ्राय कार्बिस ब्लगा मा खबर होनदों आरोना मोजां खबरा मोजां ओमफ्राय खैनाया होनदों आरोना एक मिनिट ओमफ्राय दागाब खैना आङो दुखु जायो ना सना होनदों आरोना ओमफ्राय रसनाफोर जोंबो एलबि होनोसै दसे बाय दाना दे ओमफ्राय एलबि होनसैनो सनाफोर खैना आइ लाभ इउ अनजालु सना होनदों दाना अनजालु आइ लाभ इउ टु खैना दाना आइ लाभ इउ टु होनबाय बिमानि बोसोन लाया मा होनदों हेलौ बाजै होनदों हेलौ बिबोनां सना ओमफ्राय सोमखोरा मा होनगोन दे लोगो जादो सोर गोदान आंबो रिटार्न हरगोन होनदों आरो जा सोमखोरानो रिटार्न हरगौमोन आरोना ओमफ्राय खैनाया पापि होनदों आरोना ओमफ्राय अनजालुआ जोंनि अनलायनायखौ रावबो बोखानो हानाय नङा खैना नङाना रावबो गैखाया होनबायना आंना रावबो गैखाया होनदों आरोना खैनाया
आंनाबो गैया होनदों ओमफ्राय जोंहा खैनाया अनजालु होनबाय आरोना अनजालु आंखौ फोथायना था आंनि रिल्स भिडिअखौ नायोबानो बुजिगोन नों खैना सना जिउ होनदों ओमफ्राय जोंहा खैनाया होनबायना खैनाया माखौ अनजालु हाबोमोननाय ओमफ्राय नों बिटिआरआ एसे बेस्थ' होनबाय दे अनजालु आं सानाव मानसिफोरनो एलबिआव नायनो सोलाबा मानोना आं सानाव डिउटियाव थायो खैना होनदों आरोना डिउटियाव थायो आरोना खैनाया जा जेबो नङा दे सना होनदों आरोना जेबो नङा होनदों मोजां अनजालुआ येस योर लाभ अनजालु खैना होनबाय आरो खैनाया मोजां होनबाय अनजालुआ नों बहानि खैना होनदों ना अनजालुआ सोंदों आरो नों बहानिनो खैना दे सनाफोर आं दै लोंनानै फैगोन नोजोर आदसा अनजालु नों बहानि खैना होनदों आरो ने ओमफ्राय नोजोरा जोंहा बाजै मिनि एसे सना होनबाय आरो मिनि खागासिनो दंलै आङो आइया नोजोर मा दाननाया मा जाखो बेलाय ओमफ्राय अनजालुआ खैनाया थांबाय खोमा आब' होनबाय आरोना खैनाया थांथ'बाय नामाथाय नामा ओमफ्राय रुपसिं फैदो जोंहा गुड इभिनिं होनदो आरोना रुपसिंआ गुड इभिनिं ओमफ्राय नोजोरा नोजोरा रं कमेन्ट आदसा दे जेबो ना ओमफ्राय खैनाया अनजालु होनदों आरोना नै दङ थाङाखै नै ओमफ्राय नोजोरा एगजाम जोब्बाय ना मा बाबुनिया होनदों आरोना एगजामा दिनैबो दंमोन आरोना ओमफ्राय जोबथ'लायबाय आरोना ओमफ्राय गाबोन माबाफोर दङ फेन्सि ड्रेस कम्पिटिसन दं आरो गाबोन ओमफ्राय खैनाया आं क'क्राझारनि अनजालु होनदों क'क्राझारनिनो खैनाया
teman दिनै खाथियाव गैयाना बाजै लोगो गैया खाथियाव दुरमे दं दुरमे ओमफ्राय अनजालुआ मा आदा आंबो क'क्राझार खैना खाथिनिसो सना नों ओमफ्राय खैनाया होनबाय आरोना नोजोरा हारसिं दिनै आदसा एंखिखौ नोजोर ओमफ्राय अनजालुआ मा होनदों थाबनो लोगो मोनलायगोन बिदिबालाय खैना होनदों आरोना थाबनो लोगो मोनलायगोन ओमफ्राय दा खैनाया अनजालु सना होननानै हारहरबाय नै मा नायदों सिगाङाव जेबो नायाखै जेबो गैया सिगाङावनो नायदो नामा खैना अनजालु होननानै हारहरबाय आरो नोजोरा माथो मिथिखादों आङो नोंखौ आरो नोंनि मबाइल दं होनना माबासो नै मबाइला फिसाज्लानो फाहामनानै होनाय आरो मावबाय थायो फाहामबाबो जाला खनथाम खनब्रैसो जाबाय फाहामबाबो जाला माने फिसाज्लाना नायनो थाखाय फाहामनानै हरदो आरो नाबा बेखौ लानानै माखौबा डिलिट खालामलाबायनानै दोनो एकदमबारैनो भिडिअ बानायग्राखौ ओमफ्राय अनजालुआ नोंबो क'क्राझारनि आंबो क'क्राझारनि सेम टु सेम आरोना सेम टु सेम खैना होनबाय आरोना हाय होनदों आरो इउटुबनि आयो मा सोंनाय जाखिसिगोनलाय नोजोर आगैसोना दोननो नागिरदों गोदान ला बाजै सना होनदों गोदान लानो हायालै फैसा गैया इउटुबनि फैसा मिन्थाव बुंहरथारो मानसियालाय खैनाया मा होनगोन नोङो हाबा जानाय नामा अनजालु होनदों आरोना
फैनो फन हरगोन ना हेलौ आब' सुन्दुरि होनबाय आरोना ओमफ्राय मा होनखो माला जानाय दाउ माला जानाय दाउ बेदर आरो आलुखौ भाजै आंबो जागौमोन बे आरो बाब्रे मैया ना मालामोनलाय जागौमोन आरो नोङो मालाबा फैनानै जाफै ओमफ्राय दा देनि सफैदो नै हेलौ बाजैनो हेलौ देनि मा खबर बाजै मोजां खबरा देनि मोजां अनजालुआ आंहा रावबो गैया रावबो गैया खैना आं नोंजों आङो रिलेसन लोगो रेलाव लोगो मोनबाबो आंनि दुखुखौ खिन्थाजोबगौमोन आङो खैना आरो सेराव ओमफ्राय दिनै आंखौ लाइक जानबा जेनेबा थेंक इउ दिनै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जोंहा बिमानि बोसोन लाया मा होनदों मा ओंख्रि जाखो बाजै अनानो नै अननानै खिन्थादों आरोना ओमफ्राय ओंख्रिया माबा दालिसोमोन आरोना दालि थास' बिबार भाजा आलु फ्रायसोमोन ओमफ्राय नोजोर बुजानो आदाजों थांनानै बाजै होनबाय देनदाया बुनो रोङालै लाजिलाबायगोनसो बियो ओमफ्राय बुलाबायोबा मानसिखौ ओमफ्राय दैनिया मानखौ बाजै नोङो आंखौ आदा एन्टिनो होनदों दा होनदों आरोना मोजां खिन्थाहरदोंलै आङो गाज्रि खिन्थाहराखैना ओमफ्राय खोन्थाहरदों आङो खिन्थादों होननानै ओमफ्राय रतन मोसौदों बिके फ्रेन्ड मा खबर होनदों आरोना रतन मोजां खबरा मोजां सोर गोदान फैना लाइक होदो लाइक होआखैबा लाइक होदो आरोना सनाफोर ओमफ्राय दिनैमोनखौ रायहरदों आदा आन्टिया आंखौ ओमफ्राय गाबबाय आरो नोंहा मानो रायहरनांगौ जाखो ना di hai dan di hai banyak tidak mampu kali kali tak sebibar SM बाजैयाबो बिखौनो जादोंनो होनदों आरो आदसा नंगौना ओंखाम जानो हायोना गावनि बोथोरा थांसिगोन गावनि बोथोरा थांबाथाय मोनजानाय नंलाना थास' बिबारनि बोथोरा थांबाथाय बेसे फेमास थास' बिबारा ओमफ्राय दिनै मानो खिन्थाहरा नों बाजै होनबाय आरो आदसा सरि दे दिनै आंनो मा होनो बियो रायहरदों होनदों आरो आदसा आङो जायालै बाजै मानोलाय मोनामलाबायनांगौ जाखो मोनामसोयो होनदों मानोलाय मोनामनांगौ जाखो एफा टेस्टियालाय एसे गोथाव जामाराबो नामासै नोजोर आगै सना नोंलाय ओमफ्राय जा अनजालुआ आङो हाबा जाबायना सेंग्रा
नों सेंग्रा नों मोजां मोनोमोन सेंग्राया मोजां मोनोमोन आङो खिन्थानो हागौमोन खैना नों लाबाबो आं राजि नों लायाबाबो आङो राजि खैना होनदो दे ओमफ्राय दा दिनिया माने जेबो खोन्था आं एबारनिफ्राय बाजै नोंनो आदा मिथिगौ खोन्था मानोलै मोजांसो आरोना खिन्थानाया ना खिथायाबालाय बोरै मिथिनोमोन आरोना ओमफ्राय खैनाया मा होनगोन जा अनजालु होनबायनो ओमफ्राय नोजोरा मा होनगोन नों जाब्ला आंनि खाथियाव दा फैखासै नों बेनो मोनामगोन नों होनदों आरोना आदसा नंगौ नामा माथो मोनामानो लायो एथ' गोथाव होनोब्ला ओंख्रि गोथाव ओमफ्राय लायाहाय होनदों आरोना ओमफ्राय खैनाया मा होनदों जा लायोहाय होनदों आरोना जोंहा नोजोरा माखो मोनामगोन लोंबाय है फाग्ला मोनामबाय नामा ओमफ्राय आंनि मैगं नङा बियो बाजैबाय आदसा नङा ना उथिनो रोंनाय नङा नोङो जानांगौबानो गावहा संजानो रोङाखै खोमा खनसे गोथाव जादावबानो उथिनो रोंनाय नङा नोङो ओमफ्राय दिनिया आदा फैयाखै नामा बाजै फैदोंमोन दसे गोबाव थानानै थांबायना ओमफ्राय अनजालु जागोन आंनो थार गोसोनि हिन्जाव आरो अननाय नांगौ खैना होनदों आरो संना होफैनायखाय आंनो होनदों संना होगोन आरो मालाबा संना हैगोन आङो र' आं टाउनावसो थांनोसै बेरायनो होनबाय आरोना सिख्लाफोर नायनो दे नायहैबाय टाइम पास जानायनि ग्रोबनो गोसो जेरै हा
मा फरायबाय थादों बाजैयासो फरायाखैहाय मा फरायनांगौ जाखो हाय बाय हाय सकमा कल हाय कलम खुलुमबाय खुलुमबाय मा खालामदों बाजै आच्छा मा खालामदों भाइ ना मा होनदों मा खालामदों भाइ होनदों ना एलबि होदों नै भाइ आंनि एलबि सिंगार नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच Antaya LP naikba naikda naya kemana iya hatta gaya biar सोलाबाथाय नायफेराखैनोसो नामा नायबाबो होखांनानैसो नायगोन बियो ए ओमफ्राय दायो ओंखाम जाबाय होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय मा ओंख्रि होनदों ने ओमफ्राय ओंख्रिखौ संथ'वाखै आरोना दानो रेडि जायाखै आरोना लाइक होआखैबा लाइक होदो थाय ओमफ्राय जोंहा आंनि भिडिअखौ नायबाय था होनबाबो आं बहा थायो आंखौ लोगो मोनगोन फैना होनदों आरोना ओंखायनो माखौ दायफैनायाबा होनदों आंखौ बिब' लिंदों नोंखौ बाजै होनदों आरो मा बुंहरदों नंगौना आङो फाइ होनायखाय ओमफ्राय फाइ मा होनगोन आं त्रिपुरानि होनदों नंगौना फंबाय त्रिपुरानि आरो नोङो ना ओमफ्राय टाइमाखौ अके थाथोंसै लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हाय ओमफ्राय ओरै 4:30 KFC 1 hours slow फुनानै दोनबानो बाव मालाबा थुलायनाङाबो दे आंनिया हारसिं जानानै थानो दहायो नोजोर र' दे थांबाय खोमा आब'
हिनजावलाय मालायदो जासोनाया थांबाय खोमा आब' खैनाया नङाबा कमेन्ट हरखायो खैनाया हरोथ' आरो आगै थांखो ना माखोथाय नोंखौबो रायदावलाङासै नामा ना आं नुस्लाबासैसो दा कमेन्टखौनो ओमफ्राय नोजोर सिंस्रि साबाय नामा बाजै सोंदों आरोना सिंस्रि सायाखै आंनि खर'आ साखानायमोन नालाय ओमफ्राय नोजोरा पलियामखौ आं माबाफ्रांदो आरो जायगा सोलायनो थाखाय लोगोफोर आङो एलबिखौ दोननोसै दे फ्रेन्ड्स मे एपि एलबि एक्टिव बाय दे लोगोफोर गासैखौबो दे सबको फ्रेन्ड्स बाय दोननोसै ना आङो नै दे आं दोननोसै दे एलबिखौ दे र' आङो नैखौ माबानि र' मोनसे बुस्थु खालामनि र' मा बुस्थुलै गाज्रि नामा नोजोरा माने मा बेस्थ'लै बाजै होनदों आरोना बेस्थ' माने नोजोर थांखो ना माखो एसे गोबाव जाबायना बेस्थ' ना मा होननायमोनथाय ना दंस'ना होनदों आरोना थाबाय थाखायो नोङो थेंकिउ हेफाजाब होनायनि थाखाय हेफाजाब होबाय थायो आरोना गोसोआव थालायसिगोन आरो फार्स्टआव लेखा फरायनाय बायदि ओमफ्राय नोजोरा पलियाम थुम बारस'ना नै आङो माबा खालामदोंमोन आङो मोनसे बुस्थु मोनसे सासे मानसिनि माबाखौ आरो लंकायाव थांब्ला राबन दाजासै नोजोरा मा लिरोब्रा लंकायाव थांबा राबन दाजासै बाजै होनदों आरो मानो जानांगौ जाखो जायालै गोसोआव थासिगोन महरमानि थाबाय थायो आंना मालायफोरनि बायदि नङा मालाबा मा होनो बङाइगावफोरखै बेरायनो फैबा हाबलांला बायदोब्रा बङाइगावआव फैबा फैयोना फैयाबा
गान दं दोंसे सिगाङावबा आदसा आंना बिदि नङा दे आंना उन सिगां गैया आंना मालायफोरना बेलेग आंना बेलेग आरोना बेलेगथार आंना एकदम मालाबा बङाइगावआव फैबा हाबलां माने मा होनो लोगो हमलांदो आरो ओरैनो हाबलांदो भेरि गुड बाजै होनबाय आरो औ थेंक इउ ओमफ्रायो नोंखायखौ हरनाय ना नोंगौखौ हरनायमोन नोजोर आगैसना दहायनिया खनसे नंगौबा नंगौ नङाबा नोंहा खिथाहरफिनदो इयेस न' ओमफ्राय अनजालु आब' ब्लु होलाय होनदो आरो ना आदसा आगै होबायमोन आं आगै जादोंना जायाखै नायनाय Pinku, what is your name? Jim. My name is Vishwakobi Bosamotari, Pinku. Thank you very much. मेरे एल्बम आने के लिए ओमफ्राय अनजालुआ जाबाय आब' होनदो आरोना जाबायना आगै कमेन्ट थाबोबा एसे सिगाङाव होनदो आरो नंगौ मा सेंग्रा बेसे सिगाङाव थाबोबाय एसे टाइम थाबावनो उनाव बेमोन नामाब्रा आं दं बर' लिरनोसै नंगौ बर' लिरनोसै नों बर' लिरनोसै नोंगौ नोंगौ ना मा होनखो आदसा बुजिबाय आङो नोंगौ होनदो आरोना नुबाय दे नोजोर ओमफ्राय जा पिंकुआ मा होनखो नों बहानि बाजै होनबाय आङो बङाइनि आगै ओमफ्राय नोजोरा मा होनखो मा सानदोंमोन नों बेनो आदसा नंगौना नंगौना नोंहा ट्राइ नायबासो मिथिगोन दा ट्राइ नायगोन आं र' ओमफ्राय फाग्ला गोसो अनजालु आङो साब खालामबाय आंनिखौबो खालामदो प्लिज होनदो आरोना फाग्ला गोसो आगैया अनजालु नोंनिखौ खालामबायनो ओमफ्राय नोंबो बेक हरफिनदो आरोना सना ओमफ्राय अनजालुआ नोजोरखौ लोगो खालामनो
नागिरदोंमोन आं आइडिसो होनदों। औ आइदिबाबो खालामजागोन नामा नोजोर खालामजागोन ना खालामजाया नोंखौ लोगो खालामनो मोननो? ओमफ्राय आइदिया खालामजायोना खालामजायाबा? ओमफ्राय अनजालु जागोन फाग्ला गोसो होनदों आरोना जागोन होनदों। ओमफ्राय पाग्ला गोसोआ मा होनदों आरोना खालामजायो होनदों खालामजायोनो नोजोर बसुमतारी वाट्सएपाव कमेन्ट हरो आतसा जागोन दे। आंखौ होनदों दा आरोना नोजोर ओमफ्राय मा सानदोंमोन होनदों माने मा सोंदोंमोन होनदों ए माबा नोंनि मा होनो साब खालामनो नागिरदोंमोन जोंहा अनजालुआ गैया ओमफ्राय नोंनि आइदि खालामगोन ना खालामलाथाय नोंखौ खालामनो नागिरदोंमोन आरो लोगो ओमफ्राय नोजोर बसुमतारिया औ होनबाय नामा ओमफ्राय फाग्ला गोसोआ गैया कमेन्ट हरना दोन होनदों आरो नै फाग्ला गोसोआ गैया कमेन्ट हरना दोन होनदो ओमफ्राय जा खैनाया फैफिनबाय होनदो आरोना आतसा ओमफ्राय नोजोरा आंना आइदिसो होनदो नै नोजोरा खिथादों आइदिसो होनो आरोना आइदिबाबो सोरबा सोरबा खालामो माथो ना खालामजायोना जायाबा ओमफ्राय अनजालुआ कमेन्ट हरना दोनबाय आं ब्र होनदों आरोना अनजालुआ कमेन्ट हरना दोनबायनो फाग्ला गोसोनाव आरोना आगै ओमफ्राय अनसाय फैदो जोंहा नै सिख्लाफोर गैया नामा र' आब' सना दासो हाबफैबाय आं आब' सना होनदो आरोना अरजाया दे जेबो नङा आगै सना लाइक होआखैबा लाइक होना होदो आरोना थेंकिउ आंनि बेसनाव फैनायनि थाखाय अनसाय आगै ओमफ्राय फाग्ला गोसोआ मा होनगोन जोंहा नोजोर ब्लु होनानै हर आब' होनबाय नोजोरनिखौ ना नोजोर ब्लु होनोसै आं नोंनिखौ ओमफ्राय खैनाया अनजालु सना होनदों नै ओमफ्राय बेनोथ' आंनिया मा बायदि 7 साबसक्राइबार जाखो हमनो हायासै आं होनदों आरोना बारायबावगोनसो र' आंबो खालामदोंमोनलै नोजोरनिखौ ओमफ्राय साब जाखोना जादियाथाय खालामना दोनदोंमोन आङो हरबायमोन आङो नोजोर नायनाय जादोंना जायाखैबा नोजोर आंखौबो सापर्ट खालामदो प्लिज होनदों नै औ ओमफ्राय जोंहा खैनाया मा होनदोंमोन अनजालु सना होनदोंमोन आरो ने ओमफ्राय नोजोरा आंखौबो सापर्ट खालामदो प्लिज होनदों नोजोरा मा होनगोन बेनोथ' आंनियाबा माबायदि 7 साबसक्राइबार जाखो हमनो हायासै आं होनदों आरो ओमफ्राय जा अनजालु आङो नोंखौनो दसे गैयियावनो दुखु जादों आं साबसक्राइब खालामबाय आं खैना सना होनदों साब खालामबायनो खैना नोंखौ जा अनजालुआ ओमफ्राय अनसाया मा होनगोन खैनायालाय बहानि जाखोथाय होनदों आरोना खैना बहानिनो खिथादो जा अनसाया सोंदों आरोना अनसाया गैया ओमफ्राय खैनाया मा होनखो औ फिफा मा जाखो ओमफ्राय जोंहा प्रमद नार्जारिया हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ आगै सना ओमफ्राय अनजालुआ दं बिमा सना होनदों आरोना नोजोरा फाग्ला साब खालामबाय आं नाय होनदों आरोना फाग्ला आगै नोंखौ नोजोरा साब खालामबायनो आरो नायदो
ओमफ्राय खैनाया मा होनखो अनसाय आङो केनि ओमफ्राय जोंहा टमेस हाय टमेस ओमफ्राय नोजोरा मा होनखो कमेन्ट हरबाय होनदो आरो ना कमेन्टबो हरबायनो फाग्ला गोसो आगै नोंनाव नोजोरा ओमफ्राय टमेसआ एसामिस कबा বুজি পাওয়া নাই না আচ্ছা বুজি পোৱা নাই মই বৰ্ডৰ কৈ আছে যে আপুনি অসমীয়া নাকি मेरी एलबीसी में आने के लिए थैंक यू थॉमस अच्छा मोई मिसिंग लाइक नहीं किया तो लाइक करो थॉमस अगर चैनल में नया है तो ज्वाइन करो मेरे साथ ज्वाइन हो जाओ मतलब नोजोरा मा नोजोर आं बङाइगावआव थांफेराखै बाजै आं क'क्राझारसो थांबाय होनदों आरोना मालाबा फैब्रा बङाइगावआवबो आंहा क'क्राझाराव थांफेराखै तो मैं समझ मेरा चैनल कर दो सब्सक्राइब कर दो मेरा चैनल मेरे चैनल को बोला ओके मेरी वीडियो में मैसेज करके दीजिए मैं एलबी खत्म होने के बाद रिटर्न करूंगी आपको मुझे भी सपोर्ट करो मैं आपको रिटर्न करूंगी थॉमस ओमफ्राय जा फाग्ला गोसो आगै मागो अन होनदो नोजोरा मागो थांबाय लोगोआ होनदो आरोना आदसा लोगो माने फाग्ला गोसो अन होनदो आरोना आगैया ओमफ्राय अनजालुआ आंनि इउटुबखौ साबस्क्राइब खालामना दोनाखैना बिमा सना आंखौ साबसिन सिनायगोन नों आं बहा थायो मिथिगौ होनदो आरोना सोरखौबा सोंबाय नै सोरखौ होनखो अनजालु आगैया ओमफ्राय फाग्ला गोसोआ मा होनखो नोजोर आंजों लोगो जादो प्लिज होनदो आरोना नोजोर फाग्ला खालामबाय होनदोंना नोजोर नोङो ना नोजोर आंजों लोगो जादो प्लिज खालामबायनो फाग्ला गोसो आगै नोजोरा नोंखौ मेसेजबो हरबाय होनदों खोमा ना नोजोर ओमफ्राय नोजोर बसुमतारी मा होनगोन नोंनि लोगोआ बाजैनो आदसा आंनि लोगोआ गैया लोगो गैया गैया गैखैसो दंहैयोलाय ओमफ्राय फाग्ला गोसो आगैया नोजोर बसुमतारी आंजों लोगो जादो होनदों फाग्ला गोसो आगै नोजोरा खालामबायनो मेसेज हरनाय खनसेबाव नोजोर खालामबाय नामा नोङो फाग्ला कमेन्ट हरदों कमेन्ट हरबायनो माबा फाग्ला गोसो आगै नोंनो नोजोरा कमेन्ट हरबायनो आरोना ओमफ्राय अनजालु मा होनदों आंखौबो खालामहोदो नोजोर अननानै प्लिज नोजोर अनजालुनिखौबो खालामना हरनांसिगोन ओमफ्राय फाग्ला गोसोआ गैया अके होनबाय नै फांखा खुलेबाय फांखा ऊपर थिंकु
सिनायथि बसुमतारी ओइ जादों होनदों ओइ थेंक इउ आंनि बिसोर मोजां नायनो थाखाय सिनायथि बसुमतारी ओमफ्राय पिंकु हेल' बाजै राथे राथे होनबाय हेल' राथे राथे ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसोआ मा होनखो आंनि लिस्टनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ दे सिनायथि अर पिंकु मेलेर स्ट्रिमानिखिले थेंक इउ भेरि माच ओमफ्राय फाग्ला गोसोआ मा होनखो रावबो गैया नामा आब' होनदों आरोना माथो आब' होनदों आरोना ओमफ्राय फाग्लाया आब' आइडि दंबा हरदो दे होनदों आरो ओमफ्राय जागोन दे ओमफ्राय सिनायथिया मा होनो र' सिनायथि बसुमतारिया मा ओंख्रि संखो जादों होनदों संथ'वाखैनो संथ'वाखै ओमफ्राय जोंहा निबिद बसुमतारी बिदिनो निउ मेम्बार्स बाजै जिडि गुड इभिनिं होनदों आरो ना गुड इभिनिं आंनि एलबिसनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच निबिद बसुमतारी गोजोननाय थाबाय आरो ना सोर गोदानै फैदोंमोन लाइक होआखैबा लाइक होना होदो आरो ना अननानै सनाफोर आगैमोन फंबाय बिनानावमोन ओमफ्राय फाग्ला गोसोआ आगैया मा होनदो सिनायथिनो ब्लु होनानै हर आब' होनदो आरो ना सिनायथि सिनायथिनो ब्लु हरबाय आङो नोजोरा मा होनो नाय अनजालु कमेन्ट हरदों बाय अनजालु कमेन्ट हरबायनो नोजोरा नोंनोबो कमेन्ट हरना दोनबायनो फाग्ला गोसो आगै माखौ हर आब' आइडिखौ प्लिज होनदो आरो ना ओमफ्राय अनजालुआ मा होनगोन अके नोजोर होनदो आरो ना अके होनबायना नोजोरा मा होनगोन बाजै आङो थांग्रोनोसै दे नोजोर दे जागोन दे आंबो माबानोसै होननानै 8था ग्रोब जाबाथाय र' दे आगैया आं फाग्ला गोसो अन होनदों आगै सना आंनिया आइडिया मोनसेल' होननानै आं दानि खिन्थाखादोंमोन ना खिन्थु नै माबा मा होनो बेलेग मबाइल गंसे दं आरो ना आङो बेजों बानायना हरनो हागोन आरो फाग्ला गोसो आदसा उनखि जाखाबाय माथो ना ओमफ्राय नोजोराहा थेंक इउ नोजोर थेंक इउ बाय दे सोलाबाबा नोजोर गोबाव थाफैथारबायना नोङो ना सोलाबाबा हरजों थेंक इउ गोजोनबाय गोजोननाय थाबाय आरो ना गोबाव टाइम माबानायनि थाखाय बोसोन अफिसियेल नोजोर आदसा थांखो ना माखो नैबे मबाइल गंसेजों बानायना हरनोसै आंनि आइडिया मोनसेल' आरो ओमफ्राय नैबे मबाइल गंसे दिनै बेजों सापर्ट हरनोसै आरो ना बेजोंबो सापर्ट हरनोसै आङो फाग्ला गोसो आगै ओमफ्राय खालाम हर दे आब' ओंख्रि होनबाय ना अके भिडिअ ना माबाबाय नै आङो भिडिअ देखायबाय नै ससे ओमफ्राय बानायना हरनोसै आरो नै बानायबाय दे आगै फाग्ला गोसो बानायहरबाय आङो ओमफ्राय खालामना हर दे आब' होनबाय भिडिअआबो रानिं जागासिनो दं नै ओमफ्राय सिनायथिया फाग्ला गोसो लोगो जाबाय दा
जाहर फिनदोल' होनदों सिनायथिया लोगो जाबायनो फाग्ला गोसोआ गै नोंजों ओमफ्राय नोङो जाहरफिनदो आरो दे दायो खालामना हरफिन आन्दाज ना मा होनो लाइक दान आब' होननायानो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगैसना ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसो मांगो जागोन कमेन्ट हरना दोन सिनायथि होनदों आरो ना कमेन्टबो हरबाय खोमा ओमफ्राय दा खालामना हरफिनदो आरो दा आगै दे ओमफ्राय नोंबो भिडिअ नायना खालामना हरफिनना होदो आरो ओमफ्राय जोंहा अनजाला आंनिखौबो नायनानै खालामहर आब' होनदो आरो ना अनजालुआ नै बिनि भिडिअ खतम जानोसै आरो र' ओमफ्राय आन्दाजा मा होनखो हेल' आब' मा ओंख्रि होनदो आगै ओंख्रिखौनो संथ'वाखै रेडियानो जाबावाखै आरोना अनजालु सिनायथि आङो लोगो जाबाय होनदों लोगो जाबायनो सिनायथि नोंजों जोंहा आगैया फाग्ला गोसो आगैया अके फाग्ला गोसो होनबाय आरोना अके होनहरबाय नै मा नाम मोनलाय नै अनजालु आं नै अनजालु आं ना आगै फंबाय नै नोंनिया बेलाइकनावबो थुना होबाय आं नै खालामहरबाय दे अनजालु नोंनिखौबो नै भिडिअखौबो माबाबाय आरोना रानिं खालामबाय आङो नोंगौ आब' होनबाय आरो ओं आगै खालामहरबाय आङो आदसा खालामबाय नामा सिनायथि आङो लोगो जाबाय अके फाग्ला गोसो होनबाय र' दै दङ होनबाय र' दै खामानि दङ होनदो आरोना जोंहा सिनायथिया ओमफ्राय अनजालुआ नोंगौ आब' होनबाय औ आगै ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसो आब' गान ब्लु आदसा होनानै हर दे होनदो आरोना र' अनजालु मा ओंख्रि जाखो होनदों आरो मा ओंख्रि जाखो सोंदों नै आन्दाज हरबाय आङो दे बेनोबो अके आब' थेंक इउ होनदों आरोना अनजालु आंबो 1 मिनिट दै लोंनानै फैनो दे र' होनदो आरोना अके र' अनजालु मा ओंख्रि जाखो होनदोंमोन नै ब्लु होबाय ओमफ्राय अनजालु मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओमफ्राय अनजालुआ अके आब' थेंक्स होनो आरोना ओमफ्राय अनजालुआ जाथ'वाखै आन्दा ब्र' होनदो आरो ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसोआ मा होनखो आन्दा आंजों लोगो जादो प्लिज होनदों आरोना लोगो जानो थिनदों नै आन्दा नोंखौ फाग्ला गोसो आगैया जोंहा ओमफ्राय आन्दाया मा होनखो दा होनदो आरोना ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसो आगैया अन होनदो ओमफ्राय होनदो आन्दा आंजों लोगो जादो प्लिज होनदो आरोना लोगो जानो थिनदों नै आन्दा नोंखौ फाग्ला गोसो आगैया
Mesela nibit बसुमतारिया बहानि नों बाजै होनदों आरोना आङो बङाइगावनि निबेट आगै ओमफ्राय जा आन्दाया मा होनदों अन होनदों आरोना अनैनो दंना अन ओमफ्राय खैना आनो हि निबिट एमोनखो बङाइगाव मा गामिनि बाजै होनदों आरोना बङाइगाव मा गामिनि बङाइगाव गोजोनपुरियाव गोजोनपुरिनि ओमफ्राय जा आन्दाया होनबाय ब्र अनजाला मा होनदों आन्दा ब्र नोंहालाय मा ओंख्रि जाखो ब्र होनदों आरोना आन्दा नोंखौ सोंदों मा ओंख्रि जाखोनो अनजालु सोंदों ओमफ्राय निबिदा मा सोंदों जोंहाना जोनोम गामिया बेयावनो खा नामा नङा आगै जोनोम गामिया बेयाव नङा ओमफ्राय निबिद जोनोम गामिया बेयावनो खा नामा बाजै होनबाय ओमफ्राय जा आन्दाया मा होनदों आलु नासो अनजालु ब्र होनदों आरोना ओमफ्राय जा अनजालु होनगोन आंना सनाया दासो फैफिनबाय खैना जिउ सनाया होनदों आरोना Mama, dosya gitu. आं ओंखारथ'नोसै आगै लाइक होआखैबा लाइक होना गालांदो आन्दा आगै सना ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायब्ला साब खालामना गालांबा मोजां मोनजागौमोन आरोना सना एसे हेफाजाब होबा मोजां जागौमोनदां सोर आंनि चेनेलाव गोदानै जइन जादों आंनिखौबो एसे खालामना होदो साब आगैमोन ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आन्दा बाय ब्र होनदों आरोना बाय होनबाय नै बाय होखाबायना आङो नोंसोर थांसिगोन ना दे सनाफोर बाय दे आं एलबि दोननोसै दे
गासिबखौबो बाय बाय आंनि रेस्टुरेन्टाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जागोन दे आब' बाय होनदों ना बाय Hello.